बे आदानि रादाबखौ जों मैयानो मोननानै बयबो बिथाङा जिहेतु सासे समाजनि गोबां बिहोमा होलांनो हानाय सासे थुलुंगाखांगिरि सासे मोजां सुबुंमोन। बेनिखायनो जों बयबो लैहोर लैहोर फैदों। बिथांखौ मोजां मोनै मानसिफोर खोब खम। बिथाङा गोबाव सम गावनि साख्रियाव दंमोनब्लाबो आङो बिथांनि एसे सिगांनिफ्रायनो बुंनो नागिरदों बिथांनि बिफा जितु किरण नार्जारी बिथाङानो माने बे आयंआनो जों आयं होनोमोन नालाय समाजनि बे जोंनि ओनसोलाव जोंनि हालामखौ गायसननायनि गिबि सुबुंमोन होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जाया। दा बेबायदि बे आयंआ गैला दिनै बे जोंहा आदा जामिनी ब्रह्म नार्जारी बे आदाया बे दिनै हठात रुंसारि जालांबाय। अबयस्से बिथाङा साख्रिनिफ्राय रिटायार्डबो जाबायमोन थांनाय बोसोराव। बिथाङा गोबां समावनो जोंखौ माने समाजनि जायफ्रा समाजनि थाखाय ओंखारोमोन बिथांमोनखौ माने थुलुंगा होनानै बाथ्राफोरखौ बुंबाय थायोमोन। बेनिखायनो जों बयबो मोजां मोनोमोन। माने बिथांखौ गाज्रि मोननाय मानसियानो गैयामोन आरोखि। दा जों दिनै नुनो मोनदों गोबां जायगानिफ्राय दल संगठननिफ्राय लानानै गामि दरनै दरथाम खाथिनि दरबा गामिनि मानसिफोर जमा जादों। मैयानिफ्रायनो जमा जादों। जों मैया हरावबो दंफैयोमोन। ओमफ्राय दाबो जोबाखै लैहोर लैहोर बिथांखौ बिदाय होनाय खामानियानो दासो जोबदों। बेबायदि अबस्था आरोखि। दा बिथांखौ बाख्नायनानैथ' जों फोजोबनो हाला। दा बिथाङा जों बेखौनो बुंनांगोन बिथाङा गाव जोंनि समाजनि गासैबो उन्दै उन्दै सेंग्रा सिख्ला गथ' गथायफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे गावनि गथ'फोरखौबो मोजां पजिसन मोननो हानाय गथ'फोर बानायलांनो हादों। अथ'स' बिथाङा गाव गेदेरथार साख्रि मावामोनब्लाबो फिसा मोनसे साख्रि मावनानैब्लाबो बिथाङा 4 ग्रेडनि साख्रि मावोमोन इरिगेसन डिपार्टमेन्टआव। थेवब्लाबो बे थोआलोमा फिसा साख्रिजोंबो दि न'खरखौ मोजाङैनो खुंलांनो हायो बे मोनसे बिराद मोनसे उदाहरन बिथाङा दिन्थिनो हादों आरोखि। आरो बिथांनि फिसाला गेदेर बासिराम ब्रह्म नार्जारीया बर्थमान अस्ट्रेलियानि मोनसे इउनिभारसिटियाव फोरोंगिरि प्रफेसर मावगासिनो दङ। दा बे लण्डननिफ्राय PhD खौ लानानै फैनानै बे दा अस्ट्रेलियायाव मावगासिनो दङ। आरो सासे बे बासिरामनि बिब' जबा रानी नार्जारी बिथाङा बर्थमान उकिल। थिग बेबायदिनो फिसाला उन्दै सासे दंबावो प्रनेप महत नार्जारी। फिसाला सानै आरो फिसाजो सासे बिजामादै आरो बिसि। दा बे बाजैयाबो रिटायार्ड जासिगोन बावलिया फोरोंगिरि गुदि फरायसालिनि जोंनिनो लोगो। दा बेखिनिखौ बिथाङा न'खरनि बाय बाहागिजों लोगोसे जों गासैबो समाजनि सुबुंफोरखौ नागारनानै थांबाय आरोखि। अबयस्से थांनायनि सम जायाखैमोन नाथाय गोबां गेजेर ससेयाव डायबेटिस जानानै बे आदाया गेरेबनानै दंमोन। हयथ' बेजोंनो बिथाङा माने स्वर्गआरि जालांबाय खोमा जों सानदों आरोखि। जोङो मानसिनि जोनोम जाब्लाथ' मानसिया थैनांगौ दंखायो नालाय जों बेखौनो गनायनानै दिनै उपाय गैया माथो खालामनो थांखानांगौ जोंबो थांगोन सानसे। जों दिनै बयबो बिदाय होनायलाय लैहोर लैहोर फैबाय। आरो जों आसा खालामदों जों बे फोरोंगिरि लोगोनि सासे बे आदाया जोंनिनो थुलुंगागिरि हिसाबै बिथांनि बे आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनथों। अबंलावरिया बेखौ माबाफोर दङमोन खुथिनाथि पापफोर दङमोनब्ला माबाफोर दङमोनब्ला जों मानसि जानानैथ' माबा मोनसे मावफ्लांखायो जिबनाव रावबो बुंफ्लांनो हाया जे आं एकदमबारे जेबो पाप गैथारा बा माबा मोनसे दाय मावफेराखै। बेफोरबायदि जुदि दङब्ला बेफोरखौबो जाहाथे सोरजिगिरिया निमाहा होथों बे आदाखौ बिनि आत्माखौ मोजाङै जायगा होथों। लोगोसे न'खरखौ मोजाङै सोरगोआव थानानैब्लाबो नाहरनो हाथों। जों समाजनि गासैबो मानसिफोरखौ थुलुंगा होबाय थानो हाथों। जों बेखौनो आसा खालामनानै जों दिनै बिदाय होनो फैबाय आरोखि। गोजोन्थों।